खुलुमबाय दैमारि बड' निउसनिफ्राय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होनना मिजिंथियो। फैदो दानिया खौरांफोरखौ खोनासंदिनि। बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा आसामनि गिबि मन्थ्रिखौ लोगो हमदों। थांनाय मैया आसामनि गौहाटी नोगोरमानि कारगुलियाव थानाय आलासि न'आव बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायनि बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', इएम रनजित बसुमतारी, एमसिएलए सनजय सरगियारि बिथांमोनजों लोगोसे गोबां मेलेमजिबि सुबुंफोरा लोगो हमनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। बिटिआरनि गोरोबथानि दफाफोरा 3 बोसोर जानानैबो मावफुंजोबाखै। बेनिखायनो बिटिआर गोरोबथानि दफाखौ आबुङै मावफुंजोबनो नांगौनि बिथिङाव मैया आसामनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमना सावरायलायो। बिटिआर दफानि मोननैसो गोनांथार दफाफोरखौ लानानै गिबि मन्थ्रिजों सावरायलायनाय जादोंमोन। खौरां बिजोंनिफ्राय मिन्थिनाय बादिब्ला बिटिआर दफानि 4.3, 5.1, 5.3, 6.1, 8.7, 9.3 आरो 10.1 नि सोमोन्दै सावरायलायनाय जादों होनना खौरां बिजोंनिफ्राय मिन्थिनो मोन्दों। समाजनि गाज्रि हाबाफोरखौ नुनानै इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिबि (CCBAI) आरो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 28 गामिफोरखौ लाफानानै उदालगुरि जिल्लायाव मोनसे गोदान आफाद ससाइटि डेभेलपमेन्ट रिफर्मेशन कमिटिखौ मैया दाफुंनाय जायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानैनो एक्स-एनडिबिनि बारग' सोद्रोमा दि हारिमुनि खौरां बिजोङाव समाज आरो हारिमुनि जेंनाखौ लानानै गोख्रों बिबुंथि। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला आसाम रायजोनि सिङाव थानाय गुबुन गुबुन हारि आरो रैखाथि बिफानफोरा बर' हारिखौ गोदो गोदायनिफ्रायनो दाउ अमाफोर बायदि सिलाइनि गुलिजों फोजोबस्रांनो नाजाबोदों। नाथाय रैखाथि बिफाननिफ्राय जेबो बिजिरनाय मोनाखै। जुदिसो काजिरङा हायुङारि पार्कआव मासे गान्दा गावथारोब्ला पुलिस बिफाना गोख्रों नायबिजिरनानै हमनो हायो। नाथाय बर' हारिनि सुबुङा गावथारजायोब्ला जेबो बिजिरनाय मोननो हाया होनना फोरमायदों। बिथाङा बुंबावनाय बादिब्ला आथिखालाव गुबुन गुबुन हारिफोरा बर' हारिखौ सिलाइनि गुलिजों फोजोबनो हायैलाय ड्राग्स आरो गान्जा बायदि फेग्रा मुवा होनानै बर' हारिखौ फोजोबस्रांनायनि मोनसे गुबुन थांखि लादों होनना खौरां बिजोङाव फोरमायो। बेनिखायनो आथिखाल बर' हारिनि लाइमोनफोरखौ बिथाङा जौ जुवा, ड्राग्स, गान्जा बायदि निसा मुवानिफ्राय गोजानाव थानो खावलायहरदों। बिथाङा एनडिएफबि आफादनि आफादगिरि मानगोनां रन्जन दैमारिनि सायावबो फोरमायबावो दि रन्जन दैमारिया हारिनि थाखाय खामानि मावसोमग्रा बिर जोहोलाव। बिथाङा रावनिबो मासिखौ सेनो थाङाखै आरो सेनायबो नङा। बेनिखायनो रन्जन दैमारिखौ लानानै रावबो राजखान्थि खालामनाङा होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरदों। सांग्रां जादो बिटिआर हालामनि आरो आसाम रायजोनि खना खनला थानाय गासैबो थागिबिफोरा सांग्रां जादो। जुदि नोंथाङा उन्दै बैसोआवनो जुलि खालामगोन होनना सानदोंब्ला दानो सांग्रां जादो, नङाब्ला जानो नांगोन जोबथेसालिनि आलासि। आसाम सोरखारा गाबोननि उनावनो आयेन बेरेखा उन्दै बैसोआव जुलि खालामनायनि हेंथायै राहा लानो थाखाय साखाफारा जाबाय। गामि गामि आरो नोगोर सोहोरफोराव थांनानै उन्दै बैसोआव जुलि खालामनाय हौवाफोरखौ नागिरनानै जोबथेसालिनि आलासि खालामनो आसाम सोरखारा जानजि खाफ्राबाय। खौरां बिजोंनिफ्राय मिन्थिनो मोननाय बादिब्ला फैगौ 1 सेप्तेम्बरनिफ्राय उन्दै बैसोआव जुलि खालामनायनि हेंथायै फिन खेब नायबिजिरनायनि हाबाफारिखौ लानाय जागोन होनना मोनथिदों। मानोना आसाम रायजोआव उन्दै बैसोआव हिनजावसा गथ'फोरा जुलि जानानै गथ' जोनोम होयोब्ला गोबाङानो जोनोम होखांनायनि उनाव जिउ खहा जायो आरो जिउ खहा जानायनि अनजिमायाबो रायजोआव बांलांगासिनो दं होनना मिन्थिनो मोन्दों। बेनिखायनो बेबादि थासारिखौ नोजोर होनानै आसाम सोरखारा रायजोआव 1 सेप्तेम्बरनिफ्राय नायबिजिरनाय हाबाफारिखौ जागायसिगोन होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। सोरखारि आयुर्वेदिक फरायसालिमा आरो देहा फाहामसालिया प्लेटिनाम फोरबो फालिथायजों लोब्बा लाखिनानै सोरखारि आयुर्वेदिक फरायसालिमा आरो देहा फाहामसालिजों लोगोसे बिटिआर सोरखार आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै उदालगुरि फरायसालिमायाव गेदेरथार बेसेन नाङै सावस्रि फाहामथाय आरो सुबुं सांग्रांथि हाबाफारि खुंफुंनो आखायाव लानाय जादों। बे हाबाफारिजों लोब्बा लानानैनो उदालगुरि फरायसालिमायाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'जों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लागोन होनना मिन्थिनो मोननाय जादों। दिल्लीयाव लकडाउन।
लकडाउन बुङोब्ला सुबुं माहारिया 2019 मायथाइयाव गारबोनाय समनि बाथ्राखौसो गोसोखाङो। दिल्लीयाव 2019 मायथाइयाव जानाय कर'नानि थाखाय लकडाउन जायाखै, थामहिनबा बेनि उल्थायै गुबुन लकडाउनसो जानो थांदों, जायनि थाखाय हादरनि गाहाय नरेन्द्र मदिआ दिल्लीनि रायजोफोरनिसिम गिबियावनो निमाहा बिहरदों। दिल्लीयाव फैगौ 8 सेप्तेम्बरनिफ्राय 10 सेप्तेम्बरसिम सानथामनि हाबाफारिजों G20 नि मेल खुंनो थांगासिनो दं। बे मेलाव गुबुन गुबुन हादरनि सा 25 वर्ल्ड लिडारफोरा बाहागो लाफैगोन। बेनिखायनो रैखाथिनि थासारिखौ नायनानै थि खानाय खालारफोराव फरायसालि, फरायसालिमा, सोरखारि आरो प्राइभेट अफिस गासैखौबो बन्द खालामनानै होनाय जादों आरो दिल्लीनि हालामाव गोबां लकडाउननि नेम-खान्थि बाहायनाय जागोन होनना खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोन्दों। सिमेन्ट साफरि AGYCT आफादनि बानजायनायाव सिमेन्ट साफरि रायजो-राजाफोरनि हेफाजाबजों मोनसे होस्रिखावनाय हाबाफारि जानानै थाङो। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला सिमेन्ट दैमानिफ्राय आयेन बेरेखा बाला अन्थाइ रोगानाय आरो गिदिर गिदिर डाम्पार गारिया थाद'नाय गैयै थांलाय-फैलाय खालामबाय थानायनि जाहोनाव बे होस्रिखावनाय हाबाफारिखौ लानाय जादों होनना मिथिनो मोन्दों। बे होस्रिखावनायनि हाबाफारियाव AGYCT निफ्राय जानानै खौरां बिजोंनि गेजेरजों रायजो सोरखारनिफ्राय दाबि खालामो दि सिमेन्ट साफरि रेल दालांनि सिंजों सिखावै गिदिर गिदिर डाम्पार गारिफोरा बाला अन्थाइ लांलाय लाबोलाय खालामनायखौ बन्द खालामनाय आरो बे ओनसोलनिनो गोबां फरायसा फरायसुलिफोरा बे लामाजों थांलाय फैलाय खालामनायाव माखासे जाब्रबथायजों मोगा-मोगि जानांदों होनना फोरमायदों। बेनिखायनो बिथांमोना रायजो सोरखार आरो ओनसोलनि महकुमा बेंगिरिजों लोगोसे पुलिस बिफानखौ थाबैनो राहा लानांगौ होनना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायहरो। बिटिआर सोरखारनि आबाद बिफानआ चक्रशिला टी एन्ड आग्र प्रडिउसार कम्पानि लिमिटेडनि गेजेरजों कक' एबा चकलेट बिफां फुलि राननानै होदों। कक्राझार सोहोरनि खोला फारसे थानाय बावखुंग्रि बियाबनि सा-सोनाब बासबारि VCDCनि सिङाव थानाय आबादारिफोरनो 1000 कक' दंफां फुलि रानना होदों। बे बिफां फुलि राननाय हाबाफारियाव बिटिआर हालामनि आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा EM घनश्याम दासजों लोगोसे एग्रिकालसार बिफाननि डाइरेक्टर बनिधर ब्रह्मआ बाहागो लायो। आरोबाव बे हाबाफारियावनो कक्राझार जिल्ला आबाद बिफाननि मावख'फोरा आरो अल बड'लेण्ड स्मल टी लवार एस'सिएशननि नेहाथारि बिजित बसुमतारीजों लोगोसे ओनसोलनि आबादारि रायजो-राजाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लायो। मानगोनां आबाद बिफाननि EM घनश्याम दासआ खौरां बिजोङाव फोरमायनाय बादिब्ला कक' दंफांनि फिथाइनिफ्राय चकलेट बानायनो हायो। बे फिथाइखौ एवनानैबो जानो हायो होनना मिथिनो मोन्दों। बे कक' दंफाङा खनसे थाइगासेयाव फांसे दंफाङाव 40 निफ्राय 45 केजिसिम फिथाइ होयो होनना खौरां बिजोङाव फोरमायदों। दिनैनि खौरांफोरा एसेनोसै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, कमेन्ट, शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।